अन्नानै माबा मोनसे खालामनानै होयोब्ला आं बिराद गोजोननाय मोनगौ जाहाथे आं फेमिलिखौ नायनो हायो दिनै बिमाया बेमार सुगारजों रानख्रेबलांजोब्बाय दा आङो न'निफ्राय ओंखारनो साइकेल गंसे गैया थाखा फैसा गरसेबो गैया सोरबा जुदि आंखौ अनसुंथाइ होयोबा आं गोजोननाय मोनगौमोन आरो दा बिनि सायाव माने जोंनि केसखौ डिसमिस खालामनानै होआखै माने बे केसखौ जायफोर आरो दा नै निर्बासन फैगासिनो 2 मासल'सै दानि थाबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टआ जुदि नेक्स्टआव बा सोरबाया नेक्स्टआव जि सरकार फैया जोंनि केसखौ फोजोबनानै होनांगोन नङाब्ला जोङो बे केसनि थाखाय आरो जोङो मालाबा वारेन्ट सिखांगोन जों फैसा गैया कर्टआव थांनो हाया दा बेफोरनि थाखाय बुहुत झामेला जागोन वारेन्टआव जोंखौ हमनानै लांगोन नंखायनो जायखि सरकार फैया बे बिथांमोनहा जोंखौ नायनांगोन आं बेखौ खावलायो आरो